चिरां जिल्लानि बेंटल भिसिडिसिनि बानजायनायाव ओनसोलनि मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प हानजाखौ लानानै आंनि हा आंनि हादर हाबाफारि खुंदों। मिरु सोरखारनि बिथोन आरो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि खावलायनाय बादियै दुलाराय भारत हादरावनो फालिनाय बायदि आसाम हादोरसायावबो 20 सेप्तेम्बरनिफ्राय आंनि हा आंनि हादर मोन्थोरजों खुंनाय बादिनो दिनै बेंटल भिसिडिसिनि बानजायनायावबो भिसिडिसिनि सिंनि मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प हानजानि दैदेनगिरि सोद्रोमाफोरखौ लानानै दैहुआव हा लाना मेरी मिट्टी मेरा देश स्ल'गान होनानै बेंटल भिसिडिसिनिफ्राय हानजा सुरनाय हाबाफारि लायो। आरो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प हानजानि दैदेनगिरि सोद्रोमाफोरखौ लानानै बेंटल सद्भाव बिभा भवनाव सावराय जथुम जायो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे हाबाफारियाव चिरां जिल्ला सिडली ब्लकनि बिइअ पबित्र हाज'वारि, बेंटल भिसिडिसिनि मासिगिरि आरो सिडली ब्लकनि साख्रि मावनाय साख्रिआवलाफोरा बाहागो लायो। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानाय दैदेनगिरि आरो सेल्फ हेल्प हानजानि बिबानगिरिफोरा ओरैबादि बुङो। जोंथ' जे सार हेमन्त शर्माया जे थांखिखौ लानानै मावलांनो लादों जों बेखौनो मोजां मोनदों आरो जोंनि सायाव माने जेबो उसुबिदा साननाय गैया आरो जोंहानि बे आइजोफ्राबो बिराद ग्रुपखौ लानानै सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै बयबो गाजा गोमजा फैदों, बेखौबो बिराद गोजोननाय मोनदों। जा जेरै सारमोना हेमन्त सारमोनहा जे खामानिखौ मावनो थांखि लादों जाहाथे बिदिनो मोजां मोजां मावलांबाय थाथों। जों जेब्लाबो जोंहाबो बयबो आइजो जानानै बयबो जोङो सापर्टआव दङ। लानाय जादों गाम्बारि, ओमफ्राय ओरै आर'नाइ बुरजाथार लानाय जादों आरो जोंनिया जयैनो। जोङो बिराद गोसोजों आरो अननाय आरो सिबिनाय आरो गोसो गोरबोजों बिराद थोजासे अननायखौ होगोन आरो जोङो सारनि अननायाव जे खामानिखौ जाफुंदों नालाय बे खामानिखौ थोजासे जोङो बिराद फोथायनाय फैगोन आरो जाहाथे बिदि सोलिलांबाय थानो हाथों। जोंना दिनै सेल्फ हेल्प ग्रुपआ रैखाथि, ओमफ्राय जों दा बे सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय माबानो बे मेलाव जों एसे बयबो प्रग्रामाव फैबाय, ओमफ्राय हरबाय जोङो हाखौ मदि सरकारनिसिम। जोंहा बिराद दिनैनि प्रग्रामाव गोजोननाय मोन्दों जाबाय। 2 নং বেংটল ভিচিডিচি মিলিজুলি সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ সেক্ৰেটাৰী। আজি সঁচা শান্তিপূৰ্ণ ভিউৰ মেম্বাৰ। আজি সঁচাকৈ বহুত ভাল লাগিছে। নৰেন্দ্ৰ মোদী যি কাৰ্যসূচী আমাৰ মহিলাৰ হাতত দিছে, মেৰা মিট্টি মেৰা দেশ, সঁচাকৈ বহুত ভাল লাগিছে। আমি SHG মেম্বাৰৰ একমুঠি মাটি লৈ এটা ভিঅ' জমা কৰিছোঁ। এই ভিঅ'ৰ পৰা আজি আমি ভিচিডিচি জমা দিছোঁ। ভিচিডিচিৰ পৰা আমাৰ ব্লকত যাব, ব্লকৰ পৰা ষ্টেটত যাব। এইটো যে আমাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ছাৰে কিবা ডাঙৰ প্ৰতিমূৰ্তি বোলে বনাব, ইয়াত আমি গৌৰৱ অনুভূত হৈছোঁ। আমাৰ দেশৰ মাটি, আমাৰ ঘৰৰ মাটি আছে বুলি আমি এটা গৌৰৱ অনুভৱ কৰিম। সঁচাকৈ নৰেন্দ্ৰ মোদী ছাৰক বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমি সেল্ফ হেল্প গ্ৰুপ হিচাপে বহুত সুবিধা পাইছোঁ। আগত আমি কিবা ঘৰৰ বেমাৰ আজাৰ হ'লে আমি 5 টকা 6 টকা সুদত মানে পইচা লৈ কিবা ঘৰ সমস্যা সমাধান কৰিব লগা হৈছিল। এতিয়া আমি যি SHG ভিঅ' CLFৰ থ্ৰুত দি যি আমি লোন পাওঁ, এইটো ইমান পাৰ্চেণ্ট নাই, 75%, 1%তে আমি পাওঁ। সঁচাকৈ আমি ঘৰৰ সংসাৰখন ভালকৈ চলাব পাৰোঁ। দোকান বিজনেছ, ল'ৰা ছোৱালী বাহিৰত পঢ়া শুনা ভালকৈ চলাব পাৰোঁ। এতিয়া আমি আগত ল'ৰা ছোৱালী স্কুলত গ'লে 10 টকা দিব পোৱা নাই, মাৰ পৰা খুজিলে আমি দেউতাকৰ পৰা লৈ দিব লগা হৈছে। এতিয়া আমি ল'ৰা ছোৱালীক আমি নিজে মানে পইচা পাতি দি সহায় কৰিব পাৰোঁ। হাজবেণ্ডৰ পৰা ইমান মানে খুজিব নালাগে। বহুত ভাল লাগিছে। নৰেন্দ্ৰ মোদী ছাৰক সঁচাকৈ বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু মেৰি দেশ মেৰি মাটি যোনটো আমাৰ শ্ৰীযুত নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই যোনটো এটা পদক্ষেপ লৈছে, এই পদক্ষেপটো বহুত ভাল। অল ভাৰতবৰ্ষৰ সাধাৰণ মানে জনতাৰ কাৰণে এখেতে ইমান বছৰ পাছত আজি আমি ভাবি আছোঁ যে ভাৰতবৰ্ষটো সঁচাকৈ আমাৰ দেশ যেনেকুৱা লাগি আছে। যিহেতু প্ৰত্যেকটা গাঁৱে এৰিয়াৰ ফালৰ পৰা আজি মাটিটো গৈ দিল্লীলৈ গৈ পাই আছে। एकदम ग्रान्ड साक्सेस जादों। फुरा भिसिडिसिनिफ्राय मेम्बारफोर फैनानै जेरै थिनदों ओरै खामानिया जादों। जोंबो जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो नैबे बिल्डिङा निर्माण जानाय लोगो लोगो जोंनाव गुरुत फैदों। जों बहुद खामानि मावनो हाबावगोन। आरो दानि जिनिखि सरकारनि आसुनि बेफोरो जेनेबा बहुद मोजां खामानि लाइमोनफोरनि बा जोंनि मातृफोरखौ हेफाजाब होनानै बरायलांगोन आंहा बिसास दङ। जेरै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदि सारा जेरैनाखि हर घर तिरंगा बेबो मोनसे सफल जादों। माने राष्ट्रीय इन्टिग्रिटि बा सेन्टिमेन्टआ द्र' जादों आरो बेयावहाय। दा आरो नैबे जेनाखि मेरि देश मेरि माटि जेनेखा बबेबा खनानिफ्राय सासे आर्मिया
आर्मि जानानै देशनि सेवा होनायखौ सनमान लाखिनानै बे अभियानखौ खालामदों खुब मोजां जादों आरो आसा खालामो जेरै जोंनाव दाख्लै थांनाय चिफ मिनिस्टारा 1 मिलियन माने बिफां गायनानै बेनिस रेकर्ड खालामदों थिग बिदिनो बेफोरबायदि खामानिया सफल जाबोगासिनो दं आरो जनसाधारनबो माने सेन्सिटाइज जाबोगासिनो दं आं खुब मोजां मोनदों आरो दिनै जोंनि भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि सार बियो जोंखौ बिथोन होदों गासै भारत हादराव जेसेबां थानाय खना खनला गामिफ्राव गासैबो हाखौ लाबोनानैहाय मोनसे बेहा थांखि दङ गिदिर थांखि दङ जोंखौबो बेबायदिनो बिथोन होदों आरो जोंनि बेंटल VCDC आवहाय जोंहा 6टा रेभिनिउ दङ जों गासैबो 6टा रेभिनिउनि हाखौहाय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपखौ लाफानानैहाय जोङो कालेक्सन खालामनाय जाबाय आरो जोङो बेखौहाय दिल्लीयाव फाथायहरनो जोङो थिग खालामनाय जाबाय बेनिखायनो जाय प्रधान मन्त्रि सारा बेबायदि मोजां थांखि लादों जोङो गावखौनो रंजादों आरो आङो बेंटल VCDCनि मासिगिरि हिसाबै आङो रंजादों मानो होनोब्ला जोंनि एरियानिफ्रायबो दे दिल्लीयाव जोंनि हाया सहैसिगोन आङो बिनि थाखाय गोबां रोजा रोजा जोंनि प्राइम मिनिस्टार सारखौ आङो हामबाय होनदों